फिन हिन्जाव लांखानाय खौरां गावनि हिन्जावखौ गारनानै गुबुन हौवा गोनां गथ' सानैनि बिमाखौ लांखानानै जुलि खालामदों। नंगौ निजोम लाहारिया गावनि हिन्जाव थासेयावबो गारनानै गुबुन हिन्जाव लादों। मा जामारदों बर' समाजाव मा राहा लागोन बेबादि लानानै खारनायनि सायाव सानफा एफा बांनायनिफ्राय बांगासिनो दं बर' समाजाव हिन्जाव खारनाय खौराङा। थिग बेबादिनो बरपेटा रडनि आइथियाबारि बरमानपारानि रन्जु बसुमतारीखौ जुलि खालामखांनायनि उनाव गावनि फिसाय निजोम लाहारिया गारनानै गुबुन हौवा थाखानाय गथ' सानैनि बिमाखौ गोदानै सिरि सिरि जुलि खालामदों होननानै फोरमायदों गावनि बिसि रन्जु बसुमतारीया। खौरांनि गेजेरजों फोरमायनाय बादिब्ला रन्जु बसुमतारीया जुलि जाहैदोंमोन बाक्सा जिल्लानि बाथौफुरि लाङियादारा गामिनि निजोम लाहारिजों। 1 बोसोरसो जाबायमोन जुलि जानाया होननानै फोरमायदों। रन्जु बसुमतारीया बरपेटा रडनि अमा बाजाराव दखनानि गला होयोमोन। बेजों लोगोसेनो गावनि फिसाय निजोम लाहारियाबो बरपेटा रडनि आइथियाबारि बरमानपारायाव गावनि हिन्जावनि न'खराव फैनानै थाफैयोमोन। रन्जु बसुमतारीया फोरमायनाय बादिब्ला गुबुन हिन्जाव लानो थाखाय गावनि न' फारसे थांनानै थाहैबाय थायोमोन। बरपेटा रडनि आइथियाबारि बरमानपारायाव बेबादिनो थांलाय फैलाय खालामबाय थाब्लाबो बेनि उनाव गोबाव दिनसिम न'आव फैदिया गुबुन हिन्जाव लानायनि थाखाय होननानै फोरमायदों निजोम लाहारिनि हिन्जाव रन्जु बसुमतारीया। मुसलपुर डिसि अफिस खाथियावनो बाथौफुरि खाथि गामिया जादों लाङिदारा आरो हौवानि नामा जादों निजोम लाहारि। आं जादोंमोन बरपेटा बरमानपारायाव जादोंमोन आथियाबारियाव। ओमफ्राय जानायनि जोंनि टाउननि मानसिखौ लानानै रायजो राजा खुंनानैनो आंनो गथायना हैदों गावसोरनो। औ जोंनि रायजोनि बरपेटानियानो गासिबो जोंनि रायजोआनो लानानै हाबा खेराइखांनानै गोदिरैनो हैदों। आंथ' होनखादों हाबाखौथ' आंथ' नोंजों बिदि खारसननाय खुरसननाया जोंना न'खरानो रायजोखौ नोंसोर नायफैदों लांफैदों आंथ' नोंजों खारसननाथ' हाबा जायाखै आंखौ बिदि थगायनाङामोन होन्दोंमोन आरो आं। औ हाबा जानानै जोङो ओजों मुसलपुरनिफ्राय जोङो जोंनि बरपेटा बरमानपारायाव थाफैबाय आरो आङो बिदिनो बोसोरसे 12 बोसोरानो जाबाय 12 मासानो जाबाय जानानै बिदिनो थाङो फैयो मोजाङानो सालायो बियो। आरो बियो 3, 4, 6 मासखौ बिदिनो सिरि थानानै बे हिन्जाव गदायजोंनो लाइनखौ मारिबाय थाबाय नालाय इथिंलागै खबरानो गैया फैयाबो मायाबो नङाबाथ' खमसे खम आगोलावथ' थांलाय फैलायानो फैखायो। आंबो थाङो गावसानि न'आव फैयो। दख'नाखौ बेसे गोबाव जाखो ओरैनो? आं ओरैनो 7 बोसोर जानोसै दख'ना होनाया। आरो आं होनदोंमोनखि दे आं दखानखौ होनानै आस्ते आस्ते थांगोन दा फैसा थाखानि प्रब्लेमबो जायो एसे बेफार फालांगिनो हरनो होननानै आं थाथ'दोंमोन। ओमफ्राय गावबो होनदोंखि इयाव थानो मोना आंथ' थांगोनानो र' होनदों। ओमफ्राय नोङो बिदिनोब्ला समाव दखाना जागोन र' होननानै बेनि गेजेराव माब्लाबा बिदि नायनाय जायो दख'ना फाननानै थुदो होननानै आं थांनो रोंखायोमोन। बे मानिया एखमबा रागा जोंनानै ब्लदबो थाङो इयाव थाबाय थानो मोना होननानै आं थांगोन होनखादोंमोन। बेनि गेजेरजोंनो इयो बोरैबा बिदिनो रागा रागि जोंबाय थायो बिदिनो। होमबा रागा जोंलायनानैसो थांनाय जादों? रागा जोंनाया इयो ओरैनो फंसे फंनै उनावनो न'आव थांसै आं होननानै बुंबाय थाङो बिदिनो थांनानै बिदिनो गोसोआ बेलेग टाइप दंखायो खोमा बिदिनो थांबाथाय इयो आगोलावथ' फैफिनबाय थाखायो 12 मासाथ' थांलाय फैलाय बिदिनो आप डाउनखा बे 5-6 मासा इयो फैयाबो फैया एखे थाबाय इयो। माने बिनि गोसोआ माने सानखाना दंखायो बै सिख्लाजों बै हिन्जाव बुरैजोंनो बियो सेकेन्ड मेरिजजोंनो बियो लाइन दंखायोमोन गथ' सानै गोनांजोंनो इयो। नोंसोर थानाय समाव फनफोर रायलायोमोन नामा? आं बेखौ बारा बिदि दिथो लायामोन बेखौ। ओमफ्राय आं सानाखैमोन आरो बिदि गावखौबो होनदों आं बेबायदि सानाखैमोन नों बोरै बिदि जाखो नोंजों खमसे खम खोन्थानांगौमोन ना। दा गोदान मेरिज लानाया साबेसे गथ'या? सानै दं। गथ'आ सानै हौवाबो दङ दा हौवाखौ कम्पानियावबो होनो न'आवबो दं होनो दा बाखि आं बेखौ मिथिया। आरो गावथ' बुंदों आंनि हौवाया होनदोंखि बेखौ बे हिन्जावसाया होनदों आं फन हरनायाव गोदान मेरिज लानाया मा जायगानि बे हिन्जाव? ओरैथ' गरेस्वरनिनो ना गरेस्वर साइडनि होन्दोंमोन मानसिखौ। दाथ' डिटेल गासिबो आं मिथिया दा आरो गावसोरनिफ्राय सोंबाबो खोन्थाया। दा आंनि हौवानि बिसोरो बिसोरनाव थांदों होनदों मा फोरमायदों बिसोर? नोंनि हौवानि न'खराव थांदों होनदोंमोन दि? औ जोंनि हौवा लानानै थांनानै मिथिं ओरै जादों खेबसे फार्स्ट सोंनानै फैदों मोजां गाज्रि जों सेकेन्ड बाराव रायजो लानानै थांनानै बिदिनो गावस्राथ' जेबो होनाखै न'खरनियाथ' सिरि थाबाय गावनि सायाव फंनैल' खोथा बुंदों आङो सानैखौबो हाबा लागोन बेखिनि बाथ्रा। ओमफ्राय आं होनदोंखि
आं सानै संसार जानो हाया सासे थांबा सासे थागोन होनखादों आरो ओमफ्राय आं इखौ नागारहरा इखौबो सानैखौबो आं लागोन ओमफ्राय आं सानैबो थाया आं सासे थाबा सासे थाया होनदों आरो इखिनियानो आरो दा नोंनि थाखाय माने सानैजों नोंसोरो बिजावजालि जानो हाया हाया आं बिजावजालि हाया बोरै थानो बिदि बायदि जंजाराव आं सानै संसार जानो हाया बे फाल्थु खामानि मावबाय नायो जाबाय इनोसै आंनि हौवाखौ बे हिनजावखौ हैनानै जाय बेलागिनो हौवानि न'आव थांनानै गथायना है गथ' सानै दंनो बिखौ नोंनो आरो हौवाखौ लाफिन औ हौवाखौ बिदिनो आंनिसिम हायोबा बोखाना होफैबाथ' मोजां रायजो राजानि गेजेरसिम बेखौनो खावलायो आरो थांनानै हिनजावसानि सायावबो हौवासानि सायावबो आलाग आलाग खालामनानै होबाथ' मोजाङानो रायजो राजाफोरा आंनि सायाव माने रायजो राजाफोरा बिजिरना होनांगौ बेखिनियानो आरो नोङो माने हौवाखौ नांफिनगौ दा हौवायाथ' आंनि सायाव बियो थांबाथ' थायोबाथ' आं नांफिनगौनो जाबाय आं हाबा जाबाय जेखन सासेजोंनो हाबा जादों आरो सानै टाउनथ' हाबा जाखाया मानि थाखाय बियो गुबुन हिनजाव लानाय जाखो नों थासायावबो मानि थाखाय लाखो माने इयो मा साननानै बायदि लाखो आंबो दा साननानै आग्रो मोनाखै फन रायलायबाय थायोमोन नामा फनाथ' हरो ओमफ्राय आं एखमबा आं हमामोन ओमफ्राय फैबानो जायो ओमफ्राय इयो मा साननानै ना बै हिनजावजों फनफोर रायलायबाय थायोमोन इयो आंनि न'आवबो मब्लाबा थाबाथाय रायलायहरो आरो ओजोंबो इयो रायलायलायनानै थायो रायलायलायनानै इदि हाबाखौ खालामनानै लाबाय इयो माने बियो गाव न'आव थायोमोन गाव न'आव थानानै इयो सिरियै सिखाव खावनानै इयो आंनिसिम फनखौबो हरबाबो मास मोननै ना मोननैयानो जानोसै मोनथामानो जानोसै इयो बेयावनो हाबाखौ लादों इयो हाबा लानायनिबो खबर हराखै आंनो रिप्लाय हराखै ओरैथ' हाबा लादों होनना मिथिगौ आं बिखौ मोनसे फट'खौ गाव नागारनायावसो सासे जोंनि न'खरनि बिमायनि फिसायानो फट'खौ गावनि मबाइल नाम्बार थानायाव वाट्सएप माबायाव नुनानै जोंहानि सिस्टारनि सिगाङाव खोन्थानानै आंनो हरनानै नंगौना नङा ओमफ्राय आंबोथ' सानबाय नंगौना नङा थांनानै जोंनि रायजो राजानानै आं थांदों नंगौना नङा ओमफ्राय मानसिफ्राथ' बाखि मिथिनानै दंनो आंथ' मिथियामोन नोंसिनि बरपेटा रायजोआ औ जोंनि बरपेटा रायजोआ 12 थारिखआव थांदों आरो मोनसेया थांनाय रबिबाराव थांदों आरो जोंनि रायजो लानानै बेखिनियानो रायजो राजाफोरखौ लाना थांनायाव मा बुंदों गोजाननि न'खरनि जोंनि न'खराथ' एख' बुङा बिसोरो होनो फाथैलाय बिसिनांगौ न'खरनिया होनो आंखौ ओमफ्राय आरो गावथ' होनो सानैखौबो लागोन ओमफ्राय आं होनदों आं इयाव सानै संसार जानो हाया सासे थांबा सासे थागोन आं थाया होनदों आरो बेखिनिखौनो गाथ' आरो सानैखौ लागोन दाया मावबाय जेखौनो गाथ' लागोन होनखागोन बेखिनियानो आरो दा आंनि सायाव इयो फाथैलायखौनो बिसियाखै जेबो कमप्रमाइस गैया खोन्थाफैया सिरि लानानै इयो हाबाखौ लानानै थाखुमादों बेनि थाखाय दा आं रायजो राजाखौ खावलायो मोजाङै बेनि सायाव बिजिरना होगोन होननानै चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसडि क्लिनिकआ आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसडि क्लिनिकआ चिरां जिल्लानि एसबिआइ काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसडि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर बे एसडि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समित देबा नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन डक्टर लेबरेटरि मुलि इसिजि सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसडि क्लिनिकआव मोनजोबगोन जुदि एसडि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687226 आव थोंजों मुं थिसननो हागोन।